गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आङो नोंथांमोना बै इन्ट्र भिडिअखौ नुलांखाबाय नङा होमबा नोंथांमोना साननो हागौ माने बे भिडिअआ मानि जालायखोब्रा होननानै नङा होमबा बे भिडिअनि दारै आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ मोजां नायलां जोबजासे नायलां आरोखि दै जोबजासे नायबासो बुजिगोन आरोखि भिडिअखौ माने बाथ्राया जादों जाहैबाय मैया दाख्लिनि घटना आरोखि हा बियो आं दाख्लिनो लाबोगौमोन आं टाइम मोनैयाव बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो हायाखै आरोखि ना दा आङो दिनै लाबोबाय दिनै नोंथांमोना बुजिदो नायलांदो आरोखि ना नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव आंनो फोरमायहर आं गासिबो खोथाखौ नोंथांमोननो क्लियारै खोन्थालांनि हा नोंथांमोना होमबा आं स्टार्ट खालामसै बाथ्राखौ नङा होमबा माने बे बाथ्राया जादों जाहैबाय जोंहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बाजार एरियायाव आरोखि दै नैबेखौ नुखाबाय आरोखि ना नोंथांमोना बियो सनारि लाइन माने बेंटलाव जेसेबां बिहारिफोर सना दाग्रा दङ बे लाइनाव थायो आरोखि ना बे लाइनाव थायो ओमफ्राय ओरै सानजा मोनसे दङ बेजोंबो थायो आरोखि बे लाइनाव घटनाया जादों आरोखि नैबे गारिखौ नुखाबाय नोंथांमोना बे गारिया साइडआव दोनखानाय गारिखौनो माने बे सना आरिजों थाग्रा सना दाग्रा मानसिया जौ लोंनानै फैनानै बबेनिफ्राय फैखो बे साइडजों फैनाय गारिखौनो साइडआव दोनखानाय गारिखौनो सौग्रावनानै बैनि गाहायनि माबाखौहाय गासिबो थेर बेथेर सिफायदों आरोखि ना नोंथांमोना नायनानै ला आं देखायखादों दा बिनि थाखायनो आङो भिडिअखौ लाबोनाय जादों आरोखि ना आं बे भिडिअखौ लाबोलामोन ओमफ्राय माखासे माबायाव आं बिराद दुखु मोनदों आरोखि ना मानो होननानै बुङोबा जोंनि मानसिया बावनो दंजोबो बेंटल एरियायाव खिन्थु बेबायदि अलखद समाव आङो मदद आरो गावजों गाव हेफाजाबखौ आं नुनो मोनाखै आरोखि ना दा बिनि थाखायनो आं दुखु मोननानै बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनाय जाबाय आरोखि बे खोथाखौ शेयार खालामनो होननानै आरोखि ना दा आं बेखौसो बुंनो सानदों जोंहा बर'जों बर' जुक्ति गैयाब्ला दस्रा हारिया बेंखनो आरोखि ना दा बेबायदिनो बेंखन जादों आं जेब्ला फैनानै नुफैजेनबाय होमबा साथाम ना सानैल' बर'फोर दङ बेहाय गारि मालिकजों लानानै आरोखि ना ओमफ्राय आं नुनानै दुखु मोनबाय बे जायगायावनो बर'फोर दङ मानो फैयाखै दाय मावदों जोंनि बर'नि सायावनो मानो मदद खालामफैयाखै आंनि गोसोआव बेखौ साननानै फैदों आरोखि ओंखायनो आं भिडिअनि गेजेरजों फोरमायबाय जाहाथे बेबायदि जाया आरो बेबायदि गावजों गाव खालामलाया आरोखि ना दा आं बेखौसो बुंनो सानदों आरोखि ना माने बे मानसिया आरोखि ना न'खराव गैया गोरिब हावरिया जिउ नङाबा बिसि फिसा दङ बिसि फिसाखौ लानानै थांनानै थानायनि संसाराव बिहा सिमां दङ थांखि दङ गारि गोदान लानानै फैनाय ना गारि गोदानखौ बियो लानानै फैनाया सानथामल' जादोंमोन रायजोफोर लानानै फैनानै भारा लाइनाव बोनो थाखाय बियो साइडआव दोनबाय साइडआव दोननाय गारिखौनो सासे दुत्तां बिहारि मानसिया जौ लोंनानै फैनानै बिनि गारिखौ सौख्रेबबाय आरोखि ना दा बेखौ जोंहा बर' समाज हिसाबै बा हारि हिसाबै जों जाथि हिसाबै जोङो सापर्ट खालामनानै सलुसन खालामनांगौना खालामनाङा जों मदद खालामनांगौना खालामनाङा नोंथांमोना एसे सिन्था खालामनानै कमेन्टनि गेजेरजों आंनो फोरमायहर आरोखि ना आंबो मिथिनाय बायदि दा आं गावजों गाव मदद खालामलायै सैया हिंसा माबा माबिखौ आं मोजां मोना आरोखि ना एकमात्र आं लुबैयो गावजों गाव मदद खालामलायनांगौ दा आङो फैनानै नुफैबाय बर'आ सानै साथामल' गावसिनि सनारि लाइननि मानसियानो गासिबो बेंखननानै गोरा आवाजजोंहाय माने नांलायलायगासिनो दं आरोखि दा आं बे नांलायनाय भिडिअखौ नोंथांमोन होआखै रायजोफोर
माने बिदि नांलायनाय भिडिअखौ होयोबा जोंनि चेनेलावहाय एसे इफेक्टआ फैयो, प्रब्लेम जायो, इसु जायो। बेनि थाखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ आं देखायथ'ला आरोखि ना। दा आं बेखौसो बुंनो गोसो जाबावदों आरोखि ना, जोंनि बर'फ्रा खौसे जा, ओमफ्राय माबा माबि बिदिनो प्रब्लेम आफोद खैफोदफ्राव जोङो गावजों गावनो मदद होलायनांगौ आरोखि ना। दा आं बे बेंटल एरियानि मानसिफोरखौ नुदोंबा आरोखि ना, नोंथांमोना मालाबाफोर आरो बेबायदि जोंनि मानसिया प्रब्लेमाव गोग्लैयोब्ला नांगौजों लोगो जानांगौ, सापर्ट खालामनांगौ आरोखि ना। गावजों गाव सापर्ट खालामलायबासो गुबुन हारिया जोंनि मदद आरो खौसेखौ नुनानै फासयो आरोखि ना। जुदि जोंखौ थेर बेथेर खौसे नुवाब्ला दस्रा हारिया जोंखौ नासयगोनसो, नासयनो नागिरो। बिनि थाखायनो जोङो खौसे जानांगौ। गुबुन हारिखौहाय माबा मोनसे जों बर'नि सायाव बा जोंनि हारिनि सायाव माबा अयथासार इनागारि खालामनो नागिरदोंबा जों बेखौ रायलायलायनायनि गेजेरजों सलुसन खालामनानै होलायनांगौ आरोखि ना। आं बोलोजों बुङाखै लोगोफोर, माने बुलायख्रुब बुलायख्राब बिदिजों सलुसन खालामजानो आं लुबैया। आयेन बायदियै नङा होमबा, जायहा गोरोन्थि मावदों, दाय मावदों, बे मानसिखौ आरोखि ना बिदि खालामलायनानै सलुसन खालामनानै होलायनांगौ आरोखि ना। दा आङो हारिफ्रासो जोंनि बर' मानसिखौ बेंखनबावदों, होमबाबो जोंनि बर'आ गावनिनो जायगा, थेवबाबो जेबो रायलायनाय सापर्ट, जोंनि मानसिया खमबावसो, बिसिनि मानसिया लोब लोब फैनानै बेंफैयो। होमब्ला मा जागोन गावजों गाव सापर्ट खालामलायनाय मदद गैयाबा। दा आं बेखौसो गोसोखांबाय थादों आरोखि ना। बेस्रा गारि बिगुमाया फाइनान्सारफोर लाबोबावनाय ना, बिसि फिसाखौ जाहोनांगौ, फोरोंनांगौ, फेदेरनांगौ, संसाराव थांनानै थानायनि सिमां आरो थांखि दङ। दा बेफोरबायदि जायोबा, गारिया बेफोरबायदि जायोबा, बिनि बिसि फिसाया बोरै थांनानै थागोन ना लोगोफोर? बिनि बिसि फिसाया बोरै थांनानै थागोन आरो संसाराव थांनानै थानायनि लामाखौ बबेजों थांनो? जे बुस्थुखौ लानानै सिमां सुजुदों, संसाराव थांनानै थागोन, आं बेजोंनो खामायगोन, बेजोंनो बिसि फिसाखौ जाहोगोन, फेदेरगोन, संसार जालांगोन, सिमां दं, थांखि दं ना। बे गारि गंसे लाबोनायखौनो जुदि दस्रा हारिनि बांलादेशि बिसोरो माबाया बेबायदि खालामोबा, बे हारिफ्रा बेबायदि खालामोब्ला ना, जोंहा मदद खालामनांगौ गैया नामा? जों मदद खालामनांगौ रायजोफोर, जों गावजों गाव मदद खालामलायनांगौ। आं दुखु मोनदों, बेनि थाखायनो आं दिनै भिडिअखौ लाबोबाय, जाहाथे उननि बाराव जोंनि मानसिया बेबायदि जाबावोबा जोंनि बर' मानसिफ्रा फैनानै जाहाथे गावजों गाव मदद खालामलायनानै खौसेथिनि गेजेरजों मदद खालामलायो, बेखौनो आं बुंनानै दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'बाय। बयनिसिमबो गोजोन्थों, बाय बाय।